भिडिअखौ होनाय खेलाखौ नुनानै जोंहानि आबौआबो बे खेलायाव गेलेनो गोसो जाबाय माने बे सिख्लाखौ नुनानै सिख्लायासो सोमाव सोमाव होगासिनो हाय लोगोफोर गिबियावनो आंनि कमेन्टनि भिडिअ चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय आरो लोगोसे दिनै मोनसे टपिकनि बागै सावरायनो नागिरदों आङो बे टपिकआनो जाबाय नैबे भिडिअखौ नायलागोलाय मोनसे अच्छा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुजिदों आंनो कमेन्टआव खोन्थानो हागोन नामा दा आं बे भिडिअनि बागै बुंनो नागिरदों माने बे भिडिअआथ' माने चान्दी मुन्डा खेलानि बागैसो होनाय नङा होनबा बे चान्दी मुन्डा खेलाखौ होनायाव आं मोनसे माबाखौ गोसोखांदों माने जोंनि सिगांनि माने जोंनि आफामोननि आबौमोननि समाव जाबोनाय जाथाय बेयो मोनसे आं बे जाथायखौ माने जोंनो गोदो आबौमोना सल'बाथा खोन्थायोबा माने गावसिनि रियेलि माने नंगुबै घटनाखौनो खोन्थायोमोन माने जानानै थांनाय जाथायफोरखौ दा बे हिसाबै आं माने बुंनो नागिरदों आरो दा नैबे चान्दी मुन्डा खेला होनाया सासे हिन्जाव नङा होमबा गावनि बिखाखौ देखाय देखाय गाव खान्दा दा गाननानै बिदिनो खेला होदों बिदिनो खोब खाथि खालानि मानसिफ्राबो बेखौ देखायना हो होननानै माने भिडिअ बानायनायजों लोगोसे माने खेला गेलेनायजों लोगोसे माने खेलाखौथ' बयबो गेलेनो होननानै थाङा मिथिबायना बयबो आरो गावनि माबाखौ फैसाखौ गारनानै थाङा दा आरो बिसोर मालाय गावसिनि फिगारखौ देखाय देखाय फैसा खामायगासिनो दं दा आरो जोंनि मानसिफ्रा माने जोंनि आबौआ बुंनाय बायदिबा गोदोनि बायदिबा मेघालयआव दंहैयोमोन जोंहाबो आबौआ माने गोदो माने सल'बाथाखौ खोन्थायोबा बिदिनो खोन्थालाङोमोन जोंहानि आबौखौ आं दिनै गोसोखांफ्लांदों माने बे भिडिअखौ नुनानै दा जोंहानि आबौमोना ओरैबायदि जाहैबाय मेघालयआव थाङो खैला दाननो बिदिनो फैसाखौ खामायो बिदिनो गोदोनि दिनावथ' आरो थाइसे थाइनैफ्रानो मेरलामोन नालाय सानसेयाव थाइबा खामायाबो गोबांमोन नालाय नाथाय गोदो जोंनि आबौमोना माने मेघालयआव गोदो खामानि मावनो थाङोब्ला बै समाव माने ओरैबायदि जाहैबाय जोंहा आबौआ माने रांखौ खामायनानै लाबोबाय आरोना खोथा बुंबाय आं मथा मथि एसे बुरजायैनो खामायबाय आरोना माने मास मोननै मोनथामसो थानानै जेब्ला फैबाय खामानिनिफ्राय फैनानै मोनसे टाउन मोनफैबाय दा जोंनि न'सिम फैनाय बास गाखोनांसिगौ जाहैबाय फैसाखौ लानानै आरोना अब्ला बैबायदि नै दा भिडिअखौ होनाय खेलाखौ नुनानै जोंहानि आबौआबो बे खेलायाव गेलेनो गोसो जाबाय माने बे सिख्लाखौ नुनानै सिख्लायासो सोमाव होगासिनो दं नालाय चान्दिखौ दा बेयाव थांफ्लांबाय जोंहा आबौआबो गेलेहैबाय दा गेलेहैनानै फैसाखौ खनसे होबाय खनसेयाव मोनबाय खननै होबाय खननैयाव मोनबाय खनथाम होबाय खनथामाव मोनबाय गोसोआबो बारायबाय आबौना बारायबाय जेब्ला होबाय गोसो बांसिनखौनो होयो उनाव आबौनि जेसेबांनाखि माने जेबायाव रां दंमोन पकेटाव सिपियाव बे सिपिनि पकेटा गासिबो जोबजोब्बाय अब्ला मा जाखो आबौआथ' न'सिम फैनो हाला दा खेला गेलेनायनिफ्राय बै आबौ खामानि मावनो थानाय जायगाया मथा मथि 2 किल'मिटार थाबायना थांबाबो मोनहैयो दा बिदिबा जोंहा आबौआ मा सानबाय आखायावथ' रांबो गैला न'आवबो थांनो हाला बिसि फिसा दङ माखौ देखायगोन मोखां सोमजाबाय मोखां सोमजानानै अब्ला बियो थांफिनबाय माबायाव खामानि फारसे अब्ला खामानि मावहैबाय बिदिनो थालायबाय मास मोननै थानानै मोनलायबाय फैसाखौ आरो बिदिनो नैथियाव फैनो गोसो जालायबाय फैलायबाय बिदिनो खामानिनिफ्राय फैनानै बास स्टेन्डआव बा टाउनाव थाफैबाय बिदिनो खेला गेलेबाय बिदिनो थांजालायबाय आरो बिदिनो थांलायबाय दा बिदिनो जोंहानि आबौमोना बिदिनो माने बै समाव गोरिब जालांदोंमोन आरो बाथ्राया बिदिनो माने जोंनि बर'फ्रा गोबां बिदिनो गोदोनिफ्रायनो फासिगासिनो दं आरो दाबो माने खायसेया बिदिनो फैनानै फासिला फैयो माने खोथाया ओरैबायदि जाहैबाय बिदेशआव माने जेबो खामानि थि जाखायाखै रावजोंबो रोखा रायलायनाय जाखायाखै बेफोरबायदियावनो माने फैनानै गोबाङा फासि फैयो आरो बिदिनो फैनानै थांफिननांगौ जायो थिग बिदि जायो आरो दा जेखि जाया जों माने जेसेबांनाखि बिदेशआव दङ लोगोफोर दा बे लोगोफोरा माने रांफोरखौ मोजां खामायो आरो जौ जानाय लोंनायफोरखौ खमायनानै एसे रांफोरखौ थियै लाखिनानै न' फारसे मोजाङै दैथायहरो आं बेखौनो खावलायो आरो लोगोसे आंनि भिडिअ बानायनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो आरो लोगोसे नोंथाङा बबेयाव थायो कमेन्टआव खोन्थाहरदो बिदिब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बयनोबो शेयार खालामना होदो जाहाथे बे बाथ्राखौ बयबो मिथियो नङा होनबा दा बाय बेनोसै गोजोन्थों।